Sini sini mengkaisasi Tripurahani Tripuri Sini sini mengkaisasi Tripurahani Tripuri Esti hiseng no taring di Tripuri hanai ring sidi Tribal hanai taring di Tripuri hanai ring sidi Kaisa panda songsaja जों जतन साइमानो हानि बोसार हायुं हानि बोसारावनि दिनै हा कतर बाय गस जांमानि साल 9 अगस्त वर्ल्ड इंडिजिनस डे अबनतै काइसे सिकनसा पान्दा जेंजां नाय दङ अ जागा फाइसक बायजा सिनि नगरायरक सिनि भारतीय जनजाति मोर्चा त्रिपुरा प्रदेशनि सभापति सिनि ब्रह्मगोनां दाराकत मंगल देब्रमा महाशय तेबेन लगी फाइसक बायजा सिनार विशिष्ट समाज सेवा बा सोशल एक्टिविटीज खाई फायो आगे सिमिना अनेक सिनि दफानि बागै सिनि दा बिसिं देब्रमा तेबेन लगी फाइसक बायजा सिनि जनजाति मोर्चा त्रिपुरा प्रदेशनि कालचाराल इनचार्ज ब्रह्मगोनां इक्रास देब्रमा तेबेन लगी फाइसक बायजा सिनि सिपाहीजला नर्थ डिस्ट्रिक्टनि मादारनि जेनेरेल सेक्रेटारि ब्रह्मगोनां राजेश देब्रमा तेबेन लगी अ पान्दानो जेंसामानि बिनि बेखाक्ते बिनि उद्योक्ता नाइनो जतन उद्योक्ता बायखन बर्तिकसे बिसि उद्योक्ता नायो पान्दानो जेंसानानि है तिनर जतन रिंखा बेयो पान्दा बिनि तिनि विशेषके खायजागो सिनि जनजाति मोर्चा सिपाहीजला नर्थ डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि ब्रह्मगोनां गोविंद देब्रमा तेरो फाइमानजाखा जनजाति मोर्चा सभापति ब्रह्मगोनां निरन देब्रमा तेरो जत फाइमानजा फाइनाय स्टूडेंट प्लस गुलागातिनि बासिन्दारनो सिकनसा प्रग्रामाव फाइमा बागै बेलायनो हामबाय देसिबा याफोरै आं कक्टे थेन सावानो जों जतन साइमानो वर्ल्ड इंडिजिनस पीपल डे अबतो हायुं गोनाङै सिनो सारा वर्ल्ड जेरा इंडिजिनस जारा हानि गोसा हानि सिनि माननाय र बरं दिनै जतन गोरों गोरों थायो दिनै अ प्रग्रामनो पालाय दङ बा अबा उत्सवनो पालाय दङ तामनि माले दिनैहाय दिननो सिनि हायुं हाकतर बाय गसिजाक वर्ल्ड इंडिजिनस डे नै अबन तैतो आंगासे कक आसे साना नागला आनि साइ नगराय स्टेट लेवल नि नगराय फाइजाक डिस्ट्रिक्ट लेवल नगराय फाइजाक बरं तेब गाहाम के सुग्रबि सावानो आं सिकन सानो कक सानाय सिनि एसएटी प्रासांगिनाय सिनि बो काइसा कानमुं दङ सिनि बो जुमुं दङ तै सिनि बो गोरों गोरों वामुं रक दङ जों इंडिजिनस नि सिनि जाक माने उकलगो काइसे काइसे दफा जदि इंडिजिनस नि सिनि जानो थांगा के बिनि उकलगो अनेक आगिनि सिमि सिरि सिदिन सिमि गोरोंगि फाइजाक बा काइसा सिनि मुं मानना मतन बिनि बो काइसा नाहार मुं तै जतबाय नुकजागै सिजागै दंनाय जात काइसा बिनि बो दङ जेमन सिनि कानमुं सिनि जुमुं सिनि वामुं सिनि ट्रेडिशनल दाबो रिसा जों रिसानो लुबै दङ रिसा सिनि सिमुं जों थानायाव सिनि भारतीय जनता पार्टी सरकार फाइमान करे नेशनल लेवलावनो जिआइ टेग खायरिगा जतन साइमानो और रिसानो केबो सेगिमिया स्पेशली रिसा हने सारसानि के बरनि आम त्रिपुरानि साबस नामबनो जों त्रिपुरा साराव अबाहाय सिनिमुं माननानि दिग दिए हंगाके काइसे काइसे बिनि मुखु दंना नांगौ हाय हंगासे बो इंडिजिनस नि सिपिरिट मानो बा इंडिजिनस नि गसि जागौ हंगे आं बिसिको तो सालिया एक्चुअली कग्रक सानै नानो डॉक्टर माना खायजाकसे आनि काइसा गथनां थांगाम जतन साइमानो अबनति आसे कग्रक तासारि नि आनो साजाकसे आंनि आं दिन स्लोगान ना मजन खान स्लोगान तुमसे रिमिया हिंतो गाबनो तैनो आसे तकक
সাগলা তিনি ও পান্দাও যত ফাইসক পাইনাই স্পেশালি মিডিয়া পার্সন নগর ফাইজাক গংনব বেলাইকে হামবাই বরং তিনি ও চিকন সা পান্দাও সময় বাক্সা ইয়াক রমিনাই ওয়ান ইন্ডিজিনাস ডे পালাইना होनायनि अर सिनि प्रग्राम नो कैप्चार खायना बागै अर खायमा बागै ते लास्ट आं अपगनो सानाय इन्डिजिनास डे पालायनायनि कुनो चिकन पतर प्रग्राम नाया बखाव मुसुंमा तंखांगांगे चिकन सापानो निनि दफानो निनि जातिनो नों हामजाका हांगांगे इन्डिजिनास डे जेकुन जायगायाव पालायमानो नक फानो पालायमानो जेकुन जायगा पालायमानो इन्डिजिनास डे पालायनायनि कुनो निर्दिष्ट जायगा निर्दिष्ट सिमिना निर्दिष्ट कनि कुनो बजाक करे आपनो सानाय जतनो तंखक इन्डिजिनास डे हैप्पी वर्ल्ड इन्डिजिनास डे ऑल ऑफ यू आव कक फेन सावैनाय आनि चिकन सा सामानि अरन पाइरिका बरक दफा आइग्लब ततन खुलुम दिनैनि अ साल वर्ल्ड इन्डिजिनास डे दिनै अ साल जों गलाघाटी कमिउनिटी हल जों पालाय दङ सारा त्रिपुरा बा सारा विश्व जे हायुं बरक दे फानायाव सामनो जों बर दिनै पालित खायनाय हम ददम केसिनि अरनि जे बरक दफा हिसाबै अ त्रिपुरा हानि जों अर पालाय दङ बेलायखेनो तंथुकजाक खादुं खाजा जों आसा राय बरसानारगो सिनि हाय जे यो सिगारकनो जे दफानो उन्नति खाया थांदोनि स्लाय मुंगो उन्नतिनि सिकर बा तिरां खानानि बागै जों जतनो याग बा याग रम लयै फारि जों एखे जों देशनि उन्नतिनि बागै सिनि बरकनो तेबो तरांनानि बागै जेबाबे ड्राग्स एडिक्टिं दङ सिनि सिग्ला सिग्लि रक आं सानाबो जोङो आबनो जों जाते कादिरबै मानाय खरसा एजेन्ट हिसाबै जों ताबो दिनैनि अ यार जों जेहाथ' अ जे टीम दंमानि सिनि सेल्फ डिटरमिनेशननि बागै सिनि जे इयर दंनो जे बार जारमानि अ बार जानो जों फारि बहन खालायलायानो बालखौ सोंना लायानो जों अबनो तुइनाय सिनि जे दिनै ताक्लायनि जे टीम रिजाकमानि अ टीमनो तुइनो जों बसकाङो अ बसि बिसिसाव जों सामुं तांलायनाय आं अबनो जतनो सानाम जोंखौ ताइ खा गाहाम याफोरै जतनो गाहाम गोरों तंथों अ सालो फायनाय सालो जों तेबो मालायलाय माथो होनाय आं अरनो जतनो हामबाय याफोरै आं गगरन हामबाय जतनो खुलुमका जतन आइतंनाय देखनाय दंनायनो दिनै तंथक वर्ल्ड इन्डिजिनास डे अबनि बिसिंगै आं सानामो जोङो दिनै गलाघाटी मण्डलनि बिसिंगो जनजाति मुस्ताबाय कबकजा खायसा पान्दा संजाखा वर्ल्ड इन्डिजिनास डे थैनाय अबनो थैनाय आं सानामो जोङो जों एसएटी ब्रासा होनाय गोबां जायगा फाइट खालामनो दङ गोबां आन्दोलन खायो सिनि दफानि नांगौमानि बागै थिनांनि हामख्रायनाय बागै दङ आन्दोलन किन्तु आबनि साथे साथेबो जों कुनु दिनो कगना कख्रै जे जों खरसा तिब्रासा सिनिबो कानमुं दङ सिनिबो तुमुं दङ सिनिबो मुगुमाय गोदाल जाक सिरि सिदिवनो जों सिरि सिदिनि सिमिनो कुसुं कुसुं के सिनि अ तिब्रासा दफारो तिब्राओ निजिनि कानमुं सुमुं बाखे मोजां जाक गथक जाक जों आबनो कुन दिनो कगनानिखौ गैया आबनि बागैनो दिनै हाय दिनो जत जागा प्रग्राम दारा दारा खायमानाय रखम जत जागानो प्रग्राम गोरों गोरों गंगै दङ खायबानो जों अ प्रग्रामनो जत जागाव खायमास्लाय जत जागाव खोन खायदि खायमानि बोखातिबो नगो नगो बाहायनो बारा आमचायबो सिनि एसएटी ब्रासा दिनै हानि बोसारनि साल होनाय जों बिलाइखे बेलायनो साव आबनि बागैनो जों दिनै जगा गलाघाटी कमिउनिटी हलनि सिमि गलाघाटी बाजार जरा एसे रेलिबो खायलाय गया जतनो जों हल बिसिङाव प्रग्रामबो खायगया दै गाना गिनि दंनाय जे अ आमचाय दंनाय रंनो फुनुका दारा दारा साइमेरक अन्य दफारनि बरकबो साइमेरक नुइमानो आ साइमेरकनो सिरना बागै दिनै स्पेशली हानि बोसारनि बागै बसि जागमनि साल होनाय जों गावनि बोसकाङाव दिनै नुइमाखा फाइनाय बोसोरावले बम हाइवान संगो फाइनाय बोसोराव जों सिनियाव गलाघाटी मण्डलनो जेबो नायथ'थ'खे प्रग्राम हल बिसिङाव खायाखै खायसा आउटसाइड हलनि बायरे जतनो फुनुगै मानाय जातके जों खायसा आबाहायखनो प्रग्राम बतरके खायनाय होनाय दिनैनि बिसिंथि आं अबस सानाबो